हेलो लोगोफोर बरायबाय आंनि YouTube चेनेलाव दिनै आं गोदान मोनसे आरोबाव लाबोलायबाय नोम्फाया हराबाबो खावनानै लायगोन आं ओरैबायदि फेमास सं खोनासंनो लुबैनाय ना हामला बा भिडिअखौ जागायनोसै थुला थुलिखौ उनाव खालामबायल' थादो Let's go. Hey Asel, माथो नोंलाय बैसागुआव लाबोबायनो नंगौना नङा जाखो? नंनायालाय नंगौमोनलै माथो खालामबावनो गोबां खाहानि दङ। माथो जाया मोनसे खोथाना होदोरा। दे खोन्थानोसै। गोबां गिदिर स्ट'रि दंलै नै खोनासं होनबा।
जानजियाव बिलिरनि लाजिस्लु मिस्लु खालामो मानोनो जुलिखौ लाखागोन आं लाजिनाङानो लाजिस्लु मिस्लु खालामो मानोनो जुलिखौ लाखागोन आं लाजिनाङानो लिसना लाजिनाङानो लाजिनो नाङा नों लिसना लाजिनो नाङा नों लाजिनो नाङा नों लिसना लाजिनो नाङा नों लाजिनो नाङा नों लिसना लाजिनो नाङा नों अ बिदिसो जादों नामा आदा जय जाल्लालै नोंजोंबो ओरैबायदि रमान्टिक दानि जुगनि सेंग्राफोरनि माथो गोसोथोनायखौ हरा नालाय नोमायाबो हरा नोमफायाबो हरा नोंदायाबो हरा नालाय खावनानैथ' लायखागोनानोखाना मांना गोसोथोदों बरिया भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामदो आरो गोजौआव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो आंनि आरो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानायखौ नोंथांमोननिसिम थाब थाब मोनहैनो हानायनि आरो कमेन्ट खालामदो आंनि रिएक्सनखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो होमबा उनाव लोगो मोनफिनसै